26 Thima Sal Gurudev Sri Shantikale Ashram no muito khlaioi bora khawo motor khele likhlai kya rungsrngnai rok oba haike no sawi khnari ka oroni president boba ke o salo butha jaka unnotiyoi sawi khnari ka naine disini kokmawo Gurudev no muito khlaidi Khairo mamana hangke chini Gurudev no muito khlaidi Hachang mamana hangke chini Gurudev no muito khlaidi Khairo mamana hangke chini Gurudev no muito khlaidi Tongthong mamana hangke chini Gurudev ni thani phaidi Gurudev no muito khlaidi Khairo mamana hangke chini Gurudev no muito khlaidi Bole maya gena kharyo ma bogna je sanmano bole rona bole khachang ro nai tong thoma boro nai tubui khabai san khele nung mana Bole maya gena khairo ma bogna je sanmano bole rona bole khachang re nai tong thoma bore nai tubui khabai san khele nung mana sanmano mana ke chini Gurudev ni thani phaidi Mana ke chini Gurudev no muito khlaidi Khairo mamana hangke chini Gurudev no muito khlaidi Sini wan maro ji imang tong maro bole bebas no ro wimano nini mai ba kuba teno khungrang kesa gabui khabai san khele nung manai jotono no khong kusang ni khaka hamja phari jotono hambai ro tini 26তম Gurudev ni thैमानि साल abano tui जों bini Mumbai slamjak Sri Sri Shantikale mission ningoi जों oro tini gurakhawo rally khlaio bini thैमानि salno muito narnan bagai bo 2000 sonni 27 tarik August tinikti hai salono samung hamia jara wansungma hamia wansung naironi yago bini sakno ma bedokha anga o salrokno जों muito narnan bagai जों protek bosorno जों palailayo protek amchai rogo ba sini je protista khaijak society ni school rogo जों tinti hai 27 tarik ni August जों jotono kebo mondiro kebo school
केबो लामाओ जों बिनि थैमानि सालनो तैयै जों हिमबो तौरक हिमलायो खारं ताई जों जिनि खाओ बेलायखिनो खा दुमानि फाइयो तामो हंगालाय गुरुदेवनि जे वानसुमा कटर वानसुकजाक सिनि दफानि बरकनो गोसां ताई कुसुब खालायनान बागै बिनि वानसुकजाक ओ हायुनि सिनि सुकथाया उकुलुक लायजाक बरकनो टिसानान बागै बो जोंनो सामान बागै ताई बिनि सनाम कलांजाक जे स्कुल रकनो जों ताइबो नक्ट' खायनान बागै जों मुइतुनारगो बो जोंनो सावो ओ दफारक बुइबे बक्सा बसानाखाय बरनि यागो कलमनि अस्त्र नरक याफार दिहनै आबन बागैनो जों सिनि स्कुल रकनो जों ताइबो जोरदार मारो सिनि फरायनाय सराय खनायरनो गुरुदेवनि जे साजा कक्रनो जों मा बुजुगो ओ जरावो सिनि यागो कलमनि अस्त्र बायसे जों हिमना नांनाय हायनै अबरनो जों मुइतु खाओ मुइतु तंग्रनान बागैनो जों सिनि स्कुलनि छात्र छात्री रक ताई और एलकारनि बक्ट बृन्दरनो तुइ जों प्रत्येक बोसोरनो बिनि थैमानि सालो जों ताई आसाइमा सालोबो जों रेलि रक खालायलायो सर एक्चुअली बुथारजांमोननि कारण तांनि बुथारजाखाना दाउ गुरुदेव जों तो गुरुदेव बुथारजांमोननि बिनि कारण तो जों साइमैया ओंखाय बनो जे जों वानसुगो जों जे साइमनो जे बिनि सामुंनो जारा जाजाया रक बा बिनि सामुंनो जे केबेंनाय रक बरनो बनो बुथारो कारण बिनि मूल लक्ष्य तो समग्र सिनि ओ हायुंनि सिनि त्रिपुरा रायजोनि सिनि ग्रामगन्जनि सुकथाया बुइबे बक्सा थांमाया तला दंजाक आमतिहाय बरनो बो साकाव तिसानान बागै चाइतोगो वानसुगै मानो जों माने बिनि आ सामुंनो जुदि चावै थाङाखाय बरनि सामुं जाजागलाक जागलाक आमतिहाय वानसुगैनो बरकनो जे सामुं हामिया वानसुनाय रक बरनो कगै बुथारोता सातिनि नंनि अरेलि बरनसिम बसुरखाय जों तिनिक सिनो रेलि सिनि श्री श्री सान्दिकाले मिसन सराय स्रों दंथाय नकनि सिमि जों हिमै सिनि शिवनगर बुराका हाई सेकेन्डारि स्कुल समनि थेके जरा जों हिमै जों हिम्मतक हिमले लायगोन सानि सिनिमु आं आनि सिनिमुं होखाय आं अरो श्री श्री सान्दिकाले मिसन बुराकानि प्रेसिडेन्ट सभापति इंगै माने अरनि तां अकरांगै आं सामुं खाय दङ मंगा आनि बुमुं खाय बुद्ध देबरमा हामबाय जोंथिनिथ' सिनि बुराखाम जायो जोंरो गुरुदेव दागेजा खायसे सिनि हस्टेल दङ हस्टेलनि बुङो खाय सबाराय हस्टेल दिनै जों सबाराय हस्टेलनि कमिटि प्लाटफर्मनो जों जोंनि गुरुदेवनि कोटि कोटि प्रनाम जों खुलुमो जों अ हस्टेलाव जों अनेक जगिया लुखुं संनाय दक्करिनो अनेक दूर दुर्गामनि अनेक हासालनि यां থেকে साब्रन থেকে साब्रन पर्यन्त स्टुडेन्ट अर दंसारे रक जों तै अर खूब कष्ट काय गुरुदेव दागिमा बाय जों सोलै दङ ताम खाय जों तेबदा खायमाना जों आस्ते आस्ते काय सिनि कमिटि থেকে जों चेष्टा काय दङ आगामी बिनो तेबदा जों अब जों तेबदा याक फल खालाममानो जे गुरुदेवनि जिनि वान सुमुं बिनि तामुं बिनि टिमनो जों बुसो जते जों सातफारि सामु थायनानै बागै जों कमिटि पकेट থেকে जों मासुलै दङ ताई जों बसखांनो सिनि सामुं कतम कमा दंमानि जत पारिसा जों चेष्टा खायनि सिनि कमिटि থেকে जों अरं नायनि खाय बलायखे वान मासिसा जों सरे रंनो जों चारमादिगे जों काहामना साइ दनो गले बनि सिनि साफिसियेन्ट बासा कोसा गायजन दं जागिया किनु जों आरानो एननो एनजिरो हाके जों सिनि अरो एनजिरो जों खाय जों तनि मैया कारण अने एनजिरो को कमा हाई फाई एनजिरो जों अरो फ्री कस्ट कमा सिनि स्टुडेन्ट साइ छोटो जन दङ आमा हाय बरना जों तेबो जों बुंनो बाहाके जों जत तुको जों बनो परासना खाय इस सबारे हस्टेल থেকে जों बुंनो बागै कलेज लेभ पर्यन्त जों बनो पिनि याकं जों फलो होना बागै साक बैथां बादाना बागै जों वानसनाय दङ अ वानसना बिथिंतै हे गुरुदेव जों तिनि वा जों पुइतो खायमा साला जों हिम लाके
हायो जों दिनै अ जागा जों किसु माने कक सानायनि जों सुजुग मा बागै ताई बसखांग दं मिडियाम पकट থেকে आं ब्लेकेना हामबाय दं ताई अ सामुनो जों तांनानै वान सुक तमा जागा फनो किसु केबुं मा फायो এই গুরুদেব তিনি কুর অযথ বন গাটক বাহিনী সামুসে তামরে বাই তিনি হাই সালনো ভগবথা যাগো ও কংমানি সালনো जों তিনি পুইতো খাইমা সালনো তিনি সিন কমতে রব বলাকে খাকসাংমা বলাকে খারমা সিচাকাই বন কোনো বিনে দুসে বতি পাসান সামুং খাইনা পাयो सिनि तफां सामुं खाइना पायो जागा अनेक बन सामुसे दरा तानाय रक कुनु बिने दुसे थांगै बसकां थांगै थाम थांगै बे सेले कक बथा मागै जों बलाके न जों दुख नांगाय दङ जों सिनि ससाइटि सिनि गुरुदेवनि ते रामजाक जागाव जगा जागा सिनि अमा हाइके मान दङ सिं बरखा जों कमति बस अमनो साव जों अमा हाइ बरनो सेलांगो ना सेलो अन बागै बलाकेने जों सिनि अ सबरे हस्टेल जों तेबो दा तलांनानि चास्ता कायो सिनि स्टुडेन्ट फाइ दङ थांगो फायो थांगो सिनि स्टुडेन्ट जों नेक्स्ट इयर जों तेबो काहां काइ जों बसां तलांनानि आबो आबो जतन हामबाय सानिसिन आंनि बुंमुंखाय मंगल देवरामा थेंक इउ